actually आं गोबां आयदायाव बाथ्रा बुङो नाथाय फिल्मनि बेलायाव एबा सिनेमानि बेलायाव आं बेबादि बाथ्रा बुङाखै मालाबाबो बुंनो गोनां जायाखै especially as a seminarनि resource person होनोब्ला normally जों पेपार लाना फैनांगौ मोजां गोलाव मोनसे पार्टिकुलार डाटा बेस्ड मोनसे माबा थानांगौ रिटन पेपार थानांगौ किन्तु आं बांद्राय बेस्थ थानायजों लोगोसे आरो जोंनि बर'फोरनि जा फिल्मनि थाथाय स्टेटास बेखौ नायनानै आं सानबाय जे आं जि हायो आं आंनिफ्रायनो बुंनोसै होननानैहाय स' एसे आगोलाव मन्जु बायदिया जिखिनि बुंलांदों बे अभारअल फिल्म बानायनायनि सायाव बुंबाय माब्रै खालामोब्ला जायो जाया आसामाव फिल्मा माब्ला स्टार्ट जादोंमोन राव गैयै ओरैनो मा होनगोन बेखौ सावगारिल' नुजायो पर्दायावहाय जियाव राव गैयामोन बेबादि फिल्मजों स्टार्ट जानानै दिनैनि समसिम बोरै मोनफैखो नोंथांमोना हयथ' गोबाङा मिन्थिगौ आरो उन्दैफ्रा सोरबा मिन्थियाब्ला दानि जिबादि अबस्था सिनेमानि बेखौ नुयोब्लाथ' जोङो इमाजिनबो खालामनो हाया साननोबो हाया जे मोनसे समाव सिनेमाया राव गैयामोन ओरैनो गुफुर मानसियाल' ओंखारोमोन ओमफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय बुंनानै होयोमोन स' बेबादिजोंसो स्टार्ट जादोंमोन जानानै दिनै खिन्थु मोनसे मजबुत आरो बिराद गोजौ थाखोनि दिन्थिफुंनाय बा बानायनो हानाय थाथायाव सफैबाय दिनैनि आयदा मथेब्ला बर' सावथुन मुलुगखौ फोथांना लाखिनायाव मावनो गोनां बिबान स' बेयावहाय सोरखौ थांखिनानै बुंदों मावनो गोनां बिबान who should work whose responsibility बेयावहाय आं बेखौ साननानै लानानैसो बुंनाय जासिगोन अके माबायाव अफ कोर्स इंलिशआव बे क्लियार दङ our responsibilities for the survival and upgradation of the Boro film industry बेयाव मोनसे खोथाखौ क्लियारै बुंखादों जे film is an industry film making is an industry माने उद्योग फिल्म बानायनाया मोनसे उद्योग तो उद्योग मोनसेया मा होनो हायो मानसिनो सपोज जि दिहुननाय उद्योग जि कारखाना जों उद्योग होनो स' फिल्म बानायनायाबो बेबो मोनसे कारखानासो जेरावहाय बायदि रोखोमनि फिल्म बानायनानै सुबुंनो होनो हायो आरो बे कारखानायाव गोबां मानसिखौ मा खालामनो हायो जरित खालामनो हायो आरो साख्रि बाख्रि होनानै एमप्लयमेन्ट होनो हायो जेरैहाय जि दिहुननाय कारखाना लहा दिहुननाय कारखाना गारि दिहुननाय कारखाना all are industries नङा होमब्ला गिदिर इन्डास्ट्रि दङ बे इन्डास्ट्रि बादिनो फिल्माबो मोनसे इन्डास्ट्रि उद्योग कारखाना where you can make a different kinds of film from where you can produce different kind of films and where you can appoint hundreds of people जाय कारखानायाव जाय उद्योगाव जोङो गोबां मानसिनि ओंखाम दिहुनना होनो हायो इन्डास्ट्रि थाबा बिदि जायो नङा होमबा इन्डास्ट्रि मोनसेयाव गोबां मानसिया खामानि मावो आरो बिसोरा बेनिफ्राय थोजासे फैसा पाति लानानैहाय मोनसे लिभलिहुडा ओंखारो थिग बेबादिनो फिल्मा मोनसे इन्डास्ट्रि थ' बे इन्डास्ट्रिनि लेभेलखौ जों लांनो हादोंना हायाखै दिनै जोङो स्पेशेलि बेयाव बर' सावथुननि एबा बर' फिल्मनि बागैसो जों बेयाव सावरायगोन आंबो एसे फिल खालामदों जे दहाय डेपुटि स्पिकारा बुंनाय बादिहाय रायजो राजायाथ' गैखाया खिन्थु बर'नि फिल्म इन्डास्ट्रिजों लोब्बा गोनां मानसिखिनियाबो बेयाव गैया थ' जोंनि बे कनफारेन्सआ खालि एवार्डल' राननाय बेनिफ्राय मोसानाय रंजानाय कालचारेल फांसन बेयावनो थाथ'गोन होननानै बेफोरबादि सेमिनारखौबो खोनासंनानै फिउचाराव जोंनि फिल्म इन्डास्ट्रिखौ माबादि फोथांना लाखिगोन बिनि सायाव सावरायनाय आं सानो बेयावहाय रावबो एक्ट्रेस सासेबो गैया आंनि नुहुरनायाव आं नुवाखै सोरबा आं सिनाय दङब्ला आं मिन्थिया खिन्थु बेबादि माने एक्ट्रेस थावथाव मानसि आं नुहुराखै आं सिनायजोबा गासैखौबो स' बहा दं
बिसोर बेयाव दंना गैया कनफारेन्सआव फैदोंना फैयाखै बेबादि एथ' गिदिर मोनसे ओंथि गोनां आयदा होनानै सेमिनार खुंदों जायफ्रा बेयाव जरित बिथांमोना आरो बांसिन नांजानांगौ बिकज बे सार्भाइभेलनि खोथा दं not only for the industries गावनि व्यक्तिगत सार्भाइभेलनि खोथाबो दं मन्जु बायदि बायदि मानसिया फैनानै दिनै फंनैसो खोथा बुंदों खिन्थु जोंहा 25% मानसिबो बेयाव गैया स' दुखुनांथाव लाजिथाव बेवहाय at least film industry जों जरित बर'आ दिनै 10 बोसोर जालायबाय एवार्ड होनानै फांसन खुंनायानो स' एथ' खम मानसिबो गैलिया बेवहाय गोबां मानसि जरित दङ बेखिनिया एटलिस्ट थानायमोनब्लाबो हयथ' दिनै एटलिस्ट बे माबानि पेन्डेलनि आधायानो बुंनानै थागौमोन खिन्थु दुखुनांथाव बे गैया जेखि जाया आं मोजां मोनदों आंनि थोंजों फरायसा बेयाव दीपक रामसियारि आंनि थोंजों फरायसा पबित्र दङ आंनि थोंजों फरायसा आरो सोरबा सोरबा दं नामा आं मिन्थिलासो आंनि बरमा कलेजनि डाइरेक्ट स्टुडेन्ट आं जायखौ फोरोंनो मोननाय बे इन्डास्ट्रिजों जा जरित जानानै दङ एक्टिभलि बाहागो लादों आं बेवहाय बिसोरखौ मोजां मोनदों आरो बर' फिल्मखौ मोनसे इन्डास्ट्रि महर होनायाव बिथांमोना हेफाजाब होलांनो हागोन गुबुनफोरनि मददजों गुबुन फिल्म बानायगिरिफोरजों लोगो नांनानै होननानै आं आसा खालामो जों दिनै फिल्म होनोब्ला मोननैसो खोथाखौ आं सानो जे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिखौ बर' फिल्म आं इन्डास्ट्रि होननानैनो रायज्लायगोन बेखौहाय बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ जोङो माबायदि जौगाहोनांगोन अबयसे मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनो नांगोन जे फिल्म मुलुग सावथुन मुलुग होननानै आलादा गैया इट्स पार्ट अफ आ ससाइटि इट्स पार्ट अफ आ कमिउनिटि बे मोनसे हारिजों लोब्बा थानाय it's not extra बे आलादा मोनसे मुलुग नङा बे जाबाय समाजजों समाजनि हारिमुजों समाजनि जिउ खांनायजों नांजाबनाय मोनसे आयदा बेवहाय बे आयदाखौ जोङो गोख्रोङै आवगायलांनायाव बेखौहाय जौगाहोलांनायाव जोंहाबो as a community as a society as a people बेयावहाय गोहोम खोख्लैनो हानांगोन अब्लासो फिल्म इन्डास्ट्रिया साक्सेस जागोन दा जों नुयोसै हिन्दी फिल्म इन्डास्ट्रियाव ओरैबायदि स्ट'रिसो फैसै गोदो रमान्टिक स्ट'रिफ्रा बिराद मोजां मोजां माने बानायो बेनिफ्राय बिराद फेमास जायोमोन पपुलार जायोमोन खिन्थु दानि स्ट'रिफ्रा इट्स ए हिउमेन स्ट'रि प्रेक्टिकेल स्ट'रिस बहाबा पाकिस्तानाव राव रोङै माबा आन्दायहैनानै थानाय स' मानसिनि फिलिंस इमोशनफोरखौ दिन्थिनाय जे रियेल लाइफआव हाउ टु कोप अप विथ पिपल ना माबा मोनसे ससाइटिनो माबायदि मेसेज होनो हागोन बे बाथ्राखौ नायनाय जायो बेवहाय जों फिल्म बानायनायाव जोङो बेखिनि खोथाखौ आं मिन्थिखागौ जे जायफ्रा स्ट'रि राइटार डिरेक्टर प्रडिउसार बेफोरहा बेखिनि गियाना थाखागोन जे theme of the story जोंनो फिल्म बानायब्ला स्ट'रि मोनसे नांगोन yes we need a story and also we have to think the theme of the story anything can be story जिखुनु जिनिसानो सल' जानो हायो स्ट'रि जानो हायो खिन्थु बे सल'नि थीमा मा we have to see that particularly बेनि उनावहाय what kind of message we can give through this story बे स्ट'रि एबा सल'नि गेजेरजों जा सिनेमा बानायगोन बे मोनसे सिनेमा बानायनोबा जोङो सल' मोनसे लाबाय बे सल'नि थीमा मा जों बेखौ नायबाय आरो बे थीमनि गेजेरजों जोङो मा मेसेज होनो हागोन रायजो राजानो समाजनो हारिनो जों बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखिनो नांगोन not only for the entertainmentनि थाखायल' नङा नाथाय there should be a strong message there should be emotions there should be some मा होनगोन education सोलोंथाइ जों बे स्ट'रिनि गेजेरजों मोननो हानांगोन देन अब्ला जोङो बे जिथु सावथुन बानायगोन बे सावथुननि जिथु गोहोम रायजो राजानि समाजनि आरो हारिनि सायाव जि गोहोम खोख्लैगोन बे गोहोमजों जोङो मा खालामनो हागोन इयुनखौ जोङो आगानसे बारायनानै लानो हागोन आरो बिथाङा बुंलांदों दहाय रिसर्स पार्सना आरो आंबो बेखौनो बुङो जे सावथुना मोनसे हारिनि आयना बादि जों जेरावहाय मोखांखौ नायब्ला नुयो थिग बेबादिनो मोनसे हारिनि सावथुनखौ नायनानैनो गुबुन हारिनि मानसिया मिन्थिगोन जे बे सावथुनाव मा दं बे हारिनि
राव ट्रेडिशन हारिमु गासैखौबो बे केरि खालामगोन आं थांनाय मार्च मासाव फिलिपिनाव थांदोंमोन फिलिपिन मेन मानिलानिफ्राय केपिटेलनिफ्राय जोङो बागियो सिटी होननायाव थांनांगौ बेवहाय बोथोर गाज्रिखाय गासैबो फ्लाइटखौ केन्सेल खालामनानै होजोबबाय थ' बेवहाय जोंखौ बासजों लांदोंमोन बासजों लांनायाव जों गाखोनायनि 10 मिनिटनि उनावनो जोंनो फिल्म दिन्थिदों बासाव जोंनियाव बबे अमनि भल्भ' बासफ्राव माबा थायोना फिल्म दिन्थियो भिडिअ माबा बासाव थ' बेबादि दिन्थिदों फिलिपिननि फिल्म आं रावखौ बुजिया नाथाय नायजेननायनिफ्राय जोबजासिम ओरैबादि माने इन्टारेस्टिं आं रावखौ बुजियाब्लाबो मोनफ्रोमबो सिननि उनाव मा जागोन आं बेखौ हमनो हायो जे एक्सपेक्टेशन मोनसे ओरै जाब्ला हामगौमोन बेनि उनाव खिन्थु बे मा बुंना दोनखादों आं मिथिया बिकज आइ डोन्ट नो द लेंगुवेज खिन्थु द एक्टिं बे ओरैबादि स्ट्रं कारन फिल्मावहाय जों मेगनजों नुयो ड्रामाब्ला जों नुवा खोनायो खिन्थु बे फिल्मनिखौ नुखालांबाय थानाय आं ओरैबायदि माने मोजाङै बुजिनानै जोबजासिम आं बिनि मेसेज स्ट'रि माने मरेल सब आं हमनो हादों स' फिल्मनि थाखाय आसलते लेंगुवेजआ गिदिर खोथा नङा जेरावहाय फुरा सावगारिजोंनो जिनिसखौ जोङो लांजोबनो हायो फिलिपिनफ्रा माबादि फिसा बायो बिसोरनि इसिं न'आ माबादि बिसोर माबादि ड्रेस गानो बेफोर गासैखौबो टाउनाव थानायफ्रा माबादि गामियाव थानायफ्रा माबादि माबाफोर सोलायनाय फैदों नामा बिसोरनि दुब्लिया माबादि बिसोरनि मावनाय स्टाइला माबादि बे फिल्मखौ नायबानो जों हमजोबनो हागोन स' द फिल्म वाज केरिं द कालचार the language, the food habits, everything, custom, traditions, everything. So जोंनियाबो बेबादि जानांगौ जे जों फिल्मफोर बानायब्ला बेखौ सोरबा जोंनि टारगेटआ अडियन्स टारगेटआ बर'ल' जानाङा जों बर'नि थाखायल' बानायदों बेखौ साननो नाङा जे जों वाइडार अडियन्सनि बाथ्रा साननांगोन जाहाथे नन बर'आबो नायो नट अनलि फर द आसामाव थानाय गुबुन बर' नङैल' नङा नाथाय इन्डियायाव थानाय गुबुन स्टेटनि प्लास इन्टारनेसनेल अडियन्सनि बाथ्राखौ जोङो साननो नांगौ दानियाथ' आरो बिराद इजिसै साबटाइटेल होनानैहाय जोङो जिखुनु लेंगुवेजावनो जोङो सिनेमा बानायनो हायोसै स' आं बेखौ खावलायनो लुबैयो जे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिखौ स्ट्रं खालामनोबा जोंनि साइक्लुमखौ जेब्लाबो लाखिनो नांगोन जों मिन्थिगौ जे जोंहा दिनै सापर्ट गैया स्टेटआवहाय जोंनि स्टेटआव आनफर्चुनेटलि जों जायखौ जेब्लायबो बुंबाय थायो दिनै बयनिख्रुइ गिदिर सापर्ट जेनेबा सोरखारि सापर्टथ' गैया जोंहा मिडिया सापर्टबो गैया दिनै असमिया मोनसे फिल्म बानायोब्ला मिडियायाव माबादि टिभियाव पेपाराव हुलस्थुल खालामनानै बेखौहाय मा खालामो मिन्थिहोजोबो पाब्लिसिटि खालामो खिन्थु बर'नि बेलायाव बे जाया जोंहा सापर्ट गैया सोरबा बेस्ट एक्ट्रेस बिराद मोजां एक्टिं खालामग्रा बर' सिख्ला दं बर' सेंग्रा दं मालाबा लिंहरनानै इन्टारभिउ मोनसे लाफेरा बिराद मोजां मेथाइ खनग्रा प्लेबेक सिंगार दङ ओरैनोबो स्टेज पारफर्मार दङ जोंनियाव दिनै एथ' मोजां सिख्लाफोर सेंग्राफोर मेथाइ खनग्रा दं खिन्थु सानसेबो लिंहरनानै जोंनि बे गोरों मानसिफोरखौ बुहुमजों इन्ट्रडिउस खालामनो नागिरा स्टेटनि मानसिफोरजों इन्ट्रडिउस खालामना सिनाखि खालामनानै होआ जायनि थाखाय जों खुनु दिन मा होननानै बुंनो गोनां जायो जे support मोना we have no media support at all बेवहाय जोंहा एसे खस्थ' जायो दे जों बेफोरखौ बहा प्रमोशन खालामगोन बेफोरखौ जों बहा पाब्लिसिटि खालामगोन बे मोनसे प्रब्लेम जायो खिन्थु बेनिखायनो आं बुंदों जे जों बेखौ बारनानै जाहाथे बाहेरायाव थांनो हायो बेखौबो जोङो नायनांगोन दानिया बायदिसिना रोखोमनि फिल्म कम्पिटिशनफोर बिफान रोखोमनि केटेगरियाव दिनै मा जायो कम्पिटिशनफोर जायो बेफोराव हरनो थाखायबो जोङो टारगेट लानानै बानायनांगौ आरो मोनसे आं रिक्वेस्ट खालामनो लुबैयो जे हायोब्ला अके एन्टारटेनमेन्टनि थाखाय माखासेया बानायबाय आरो हायोब्ला माखासेया रिसार्च बेस्ड फिल्म बानायनो हायोब्ला मोजां रिसार्च बेस्ड सैथोखौ दिहुननानै जों सोर जोंनि एक्चुएल कालचार जोंनि एक्चुएल थाथाय बेफोरखौ लानानै एसे रिसार्च खालामनानै एसे सम लानानैबो माखासेया बानायब्ला मोजां बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे खालि एन्टारटेनमेन्टनि बेलायावनोल' थाया
दाख्लैबावै बायद'आ बुंलांदों राजनि बसुमतारीनि जिथु जोलै दासि गोबाङा मोजां मोनदों सोर माबे मोनसे लेभेलनि मानसिया मोजां मोनदों बे जिथु सिटुएशन दिन्थिदों सिनेमायाव जोलैयाव बे सिटुएशनखौ जायफ्रा फेस खालामबोनाय जायफ्रा नुनाय मिन्थिनाय साफार खालामबोनाय बेखिनि मानसिया दा जों बादिया किन्तु मैया दाख्लैनि यां जेनेरेशननि गथ'फ्रा बेखौ हयतो मेक्सिमामा मोजां मोनाखै बिकज बेवहाय दानिफ्रा जि लुबैयो बे गैया दा रियेल स्ट'रिज बिराद खमसो दिन्थिबावदों बेयाव मोनसे सम दङमोन जोंनि आइ आफाया जों स्कुलाव थांब्ला फैफिनगोन ना फैफिना सानो आसा गारो फुङाव न'निफ्राय ओंखारलाङोब्ला हौवाया हालेवनो थाङोब्ला दुब्लियावनो गावथारजानो हागौ फैफिनगोन ना फैफिना फिसाया साख्रियाव थाङोब्ला फिसाया स्कुलाव कलेजाव थाङोब्ला हाथायाव थाङोब्ला फैफिनगोन ना फैफिना ओरैबायदि सममोन माने ओरैबायदि आर्मि पुलिस ब्लिउ ब्लिउ दानो दैखांना लायगोन दानो गावथारहैगोन दानो जिनाहारि खालामगोन बेफोरबायदि समा मोनसे समाव बारनानै थांदों किन्तु दिनै जों मोनसे गोजोन थासारियाव दङ बे गोजोन थासारिखौ जायफ्रा मोनदों बेखौ मोनाखै बेखौ हमनो हानाय नङा बाट वी नीड जोंनो नांगौ जों गोजामखौबो मिन्थिनांगोन मायाव सोनारनानै माबेयाव बेस्ट खालामनानै जोंनि हारिया दिनै थांनानै दङ जों बेखौबो मिन्थिनांगोन आरो बेफोरखौ लाखिनाया लिरगिरिफोर स्पेशली लिरगिरिफोर आरो बे फिल्म मेकारफोर फिल्मनि गेजेरजों बे गासै जाथायफोरखौ जोङो मोगथाङाव नुनाय बादि खालामफिननो हायो जों मानसिफोरनो दिन्थिफिननो हायो जे दिस वाज द सिटुएशन बेवहाय आं आसा खालामगोन एन्टारटेनमेन्टखौथ' नांखागोन स' एन्टारटेनमेन्टजों लोगोसे माखासे रिसर्च बेस्ड माखासे कमिउनिटि बेस्ड माखासे सैथो जाथायफोरखौ बेस्ट खालामनानै जाहाथे बानायनानै डकुमेन्ट खालामलाङो इट विल बी एन डकुमेन्ट बेफोरो डकुमेन्ट जानानै थालांगोन जोंनि थाखाय बेवहाय बेखौ नोजोर होनानै भेराइटि रोखोमनि बिकज इट्स ए इन्डास्ट्रि आं दहायनो बुंखादों इन्डास्ट्रियाव बायदिसिना जिनिस बानायनाय जायो मोनसेल' जिनिस बानाया मोनसेल' साइजनि जिनिस बानाया बायदिसिना डिजाइन्स बायदिसिना गिदिर फिसा बायदिसिना रोखोमनि मानसिनि गुबुन गुबुन टेस्टखौ नायनानै बानायनाय जायो इन्डास्ट्रियाव जिनिसफोर थिग बेबादिनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो जाहाथे मानसिनि टेस्टजों लोगोसे जोंनि हारिनि गोनांथिखौबो जाहाथे सुफुंलांनो हायो आं बेनि थाखाय आसा खालामो आरो बेफोरखौ खालामोब्ला जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया राफोद जालांगोन होननानै आंनिफ्राय आं बेखौ आसा खालामो बर' सावथुन मुलुगखौ फोथांना लाखिनायनि बाथ्राखौ दिनै सावरायदों नाथाय मोनसे सम दङमोन जि समाव बर' सावथुन बानायनायनि सिमांखौ नुफेरनो हायाखैमोन खिन्थु दिनै अनेक फिल्म दिहुनबाय आं मिन्थिया बेसेबां दिहुनदों दासिम आं बे डाटाखौ आं मिन्थिया दासिमहाय बर'नि गेजेराव बेसेबां फिल्म बानायदों अनजिमाखौ आं मिन्थिया आं खिन्थु आसा खालामोबा आं खोनायो नुयो एफा एफा नायो मालाबा थ' अनेक जाबाय जोंनि हारिनि अनजिमानि हिसाबाव गोबां फिल्मफोर दिहुनबाय होननानै आं मिन्थियो आरो बे मथेब्ला दा बेखौ इन्डास्ट्रिनि महराव माबायदि फोथांना लाखिनो बेखौसो जों दिनै सिन्था खालामनो नांगोन जे हारसिं बानायबाय नायबाय 10-20टा शो जाबाय जोबनानै थाबाय जाहाथे बेबादि जाया बे जाहाथे मोनसे उद्योग कारखाना बादि जानानै थायो आरो बेनि गेजेरजों जों गोबां मानसिनो लिभलिहुडबो होनो हागोन टेलेन्ट जायफ्रा दं बिसोरखौ जोङो मावनो खाबु होनोबो मोनगोन बेवहाय बेबादि राहा लानानै जों गासैबो ज'है not only those who are involved with the film industry but those who are not they should also cooperate in fact they must cooperate फिल्माव नांनानै थानाय मानसिफ्राल' नङा नाथाय जायफ्रा फिल्म इन्डास्ट्रिजों लोब्बा गैया बिथांमोनाबो क'अपारेट खालामनांगोन जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ गोख्रों खालामनोब्ला बिथांमोनाबो नाजानो नांगोन थ' मिन्स एन्ड वेज दिहुननो नांगोन जोंहा बर'फ्रा हारिमुनि प्रति बिराद उइकनेस गोनां मोनसे हारि मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननाय मोजां मोनग्रा हारि
जिखुनु समावनो दुखुनि समावब्लाबो सम गैयाब्लाबो मोसानायनि खोथा बुङोब्ला सिनेमानि खोथा बुङोब्ला गान थियेटारनि खोथा बुङोब्ला गोसो दुंग्रा बे हारियानो जाबाय बर' हारि बेवहाय आं सानो जे मोजां स्ट'रि लानानै मोजां एसे सम होनानै सिनेमा बानायनोब्ला प्रडिउसारनि बारा आंखाल जानाय नङा होननानै आं सानो बेवहाय जों मोजां एप्रोच खालामनो नांगोन मोजां प्रडिउसारखौ माबानो थाखाय एप्रोच खालामनो थाखाय रायज्लायनो नांगोन आरो बेनि उनाव बे फिल्मखौ जेब्ला दिहुनखाङो थाखा फैसा खरसा खालामनानै फिल्म मोनसेखौ दिहुनखांनायनि उनाव बिनि मार्केट माबादि मार्केटिं खालामगोन दा जोंहा फिल्म हल गैया फिल्म हलखौ सोरखारा जे गाव लुयै होयो बेबो नङा खिन्थु क'अपारेसन खालामनो हायो बे थिग सोरखाराबो नोजोर होनो हायो प्लास जोंहा गोबां धोनि मानसिफोरबो दंसै दा थ' बे धोनि मानसिफ्राबो गावबा गाव एरियायाव जुदि फिसा मोनसे मिनि हलफोर लुनानै होयोब्ला मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो फिसा फिसा सेन्टाराव जुदि थायो बे बर'नि थाखाय मोनसे ब्लेसिंस जागोन जोंनि बर'फ्रा बायदिसिना बानायनानै मोजां मोनो बेफोरखौ दिन्थिनो सोरबाया गुबुन रोखोमनि थियेटार गानफोरबो जों खिन्थिनो हागोन खिन्थु बेजों लोगोसे स्पेसियेलि फिल्म स्क्रिनिंनि थाखाय जोंहा जुदि फिसा फिसा मिनि हलफोर थायो बे बिराद मोजां जाबाय आं खावलायनो लुबैयो जोंहा गोबां थाखा फैसा गोनां मानसिफोर दंसै दा गैया नङा धोनि जाबाय बर'फ्रा खिन्थु बेवहाय एसे ग्रेटार इन्टारेस्ट आरो बे मोनसे बिजनेस लाब जागोन गावहाबो जायानो स्क्रिनिं खालामो बेनि फैसाथ' बे मोनखागोन बिगोमाया बेवहाय लस जानाय नङा बा सोरनोबा ओरैनो बानायना होगारनाय लुनानै होगारनाय बे बाथ्राया जानाय नङा इट विल बि लाइक a business for him also so बेवहाय आं खावलायनो लुबैयो जे एसे थाखा फैसा गोनां मानसिफ्रा जाहाथे उद्योग लायो मिनि सिनेमा हलफोर बानायनो खारन सानफ्रोमबो बहाबा फोथारावहाय बहाबा स्कुल न'आव माबेबा फिल्डआवहाय पर्दा सोंनानै माबा सोंनानै दिन्थिबाय थानाया बे लास्टिं जाया बेसेबां दिन बेबादि दिन्थिनो so there should be some permanent place माने पार्मानेन्ट जोंहा जायगा नांगोन बेवहाय जोंनि बर' ओनसोलफ्राव जोंहाथ' आरो बिराद गिदिर ओनसोलबो नङा बेवहाय बे ओनसोलफ्राव जाहाथे मिनि सिनेमा हल बा एकदम फुरा सिनेमा हलथार नङाब्लाबो बेफोरबादिखौ स्क्रिनिं खालामनो हानाय प्लास कनफारेन्स दरकार जाब्ला खुंनो हानाय बिदि माल्टिपारपास इउज खालामनो हानाय हलफोर लुनानै दोननो हायोब्ला मोजां आरो हारसिं हायाब्ला सानै साथाम लोगो नांनानैबो जों बेखौ स्टार्ट खालामनो हायो ओमफ्राय माने खोब गिदिर बाजेटबो नांनाय नङा बेनि थाखाय जोंनि सावथुन मुलुगखौ फोथांना लाखिनोबा बेफोरखौबो खालामनांगोन खालि मोजां स्ट'रिजोंनो जोङो फोथांना लाखिनो हाया फैसा गारनानै मोजां फिल्म जोङो बानायनानैनो फोथांना लाखिनो हाया नाथाय बेफोरखौ दिन्थिनो आरो दिन्थिनानै बिनि जि खरसा जादों बेखौ मोननायनि राहाखौबो जों खालामनांगोन जि खामानि मावब्लाबो फिथाइ मोननांगोन इन्डास्ट्रियाव जिनिसफोर कारखाना उद्योगाव बानायनानै बेफोरखौ फाननानै फैसा मोनो बेजों इन्डास्ट्रिया सोलियो स' बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो फिल्म दिहुननानै बेफोरखौ दिन्थिनानै बिनिफ्राय थांनाय खरसखौ मोनफाफिननांगोन बेजों लोगोसे एसे मुलाम्फाबो मोननांगोन थांनाय खरसा जानाय फैसाल' नङा आनखि मुलाम्फाबो एसे मोननांगोन बेजों बेखौ प्रफेसन बादि लानानै दिहुनग्राया बेजों जानानै थांनानै थानो हानांगोन आरो जायफ्रा बेयाव इनभल्भ जादों बिसोरनोबो फैसा होना बिसोरखौ फोथांना लाखिनो हानांगोन बेवहाय जों बे उननि खोथाखौ बांसिन जुर होयोब्ला हामगोन आं सानो जे बर' सावथुनखौ फोथांना लाखिनायाव नैबे उननि पइन्टआ बांसिन गोनांसिन जे जोंनो फिल्म स्क्रिनिंनि थाखाय गोबां हलफोर नांगौ बे हला एक्जेक्टलि सिनेमा हल नङाब्लाबो जेबो नङा आं दहायनो बुंखाबाय एनि हल जेराव जोङो स्क्रिनिं खालामनो हायो आरो बे हलखौनो सिनेमा गैयाब्ला सोरनिबा संगठननि कनफारेन्स जादों बहाबा सेमिनार जादों सोरनोबा नांथ'गौ बेखौ जों भाराबो होनो हाबावो स' बेबादिहाय हल बानायग्राहा बारा लुकसानबो थाया बेवहाय ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय एसे मावनायबो जागोन मोनसे बिहोमा होनायबो जागोन हारिनो थ' बेखौ खालामोब्ला मोजां होननानै आं सानो